दे ओइ थुगे। गिखांनाय मोनो, गिखांनाय मोनो। आइखौ हमदो। बाय। आं गिनाय नङालै, माबा जोंनि मिथिसार औवारिमोन। नारजि गोरान ना। नैबे जादों खदाल, मा होनलाय, नामा मोजां खदे होनलाय, मा नाम ना? तेरा नाम क्या है? ना ना apa नाम की? खदे खदे। नोंथां, बोथोरा माबायदि? बोथोरा माबायदि? माने बहा नागिरदों? लाजियाबो मालायनि केमेरा बेखौ बानानै केमेरा। माने मा नामलाय? राकेट, राकेट देवानि। ओमफ्राय आरो जोंना नैबे सिगाङावबो मोनसे सेरबा मोनबाय। आंनि नामा जाबाय सनु ब्रह्म। अननानै खालामबानो जाबाय, नोंसिनि सापर्टजोंसो जोंबो जौगानो हायो। मा मा एलबाम बानायखांबाय? एलबामाथ' बानायखांबाय। फार्स्टआवहायनो जादों नोंखौ। बबेनि? बबेनि नोङो? सिख्ला एक्सेसमोन। एक्ट्रेसा जाबाय सुलेना नार्जारि। ओमफ्राय सेकेन्डआव मा बानायदों? सेकेन्डआवहाय जाबाय बिमलनि मेथाइमोन। हेंथा। हेंथा। हिर'इना जादों माबा। ग्लरिया। ग्लरिया इसलारि। नेक्स्टआव मा बानायदोंमोन? बिनि उनावहाय सर्ट मुभि लानाय जादों। सोनापुर गामि। सोनापुर गामि। बिनि उनाव दा मा गान? बिनि नागिरगासिनो? उनावहाय दा आंनि जिउनि सना गानो नागिरदों। थांनो रेडि जाजोबखाबाय जोंना। ओइ रादों खरदे, ओंखारथ' खरदैलाय, नंगाथ' आयो, हगारथ'रा खरदे, ओइ खरदे हगारथ'रा, हगारथ'लै नोङो। जोंना नैबे आपकामिं। आपकामिं नङा। माबा आपकामिं भिडिअनिब्रा, भिडिअनि। सिगाङावबो बुहुद एलबाम फिल्मफोर बानायबोखाबाय। फिल्म मोनसे खालामदोंमोन, खालाम फैबावगासिनो लाफा दुगा फिल्म। ओमफ्राय जोंना खरदैया नै साइज गैया, बासिखा थाफानायखौनो लाजाया। दायो जोङो क'क्राझार गौरां पार्कआव शुटिं खालामनो थांगासिनो दङ। फैगौ मासाव। फाइनालि जों जायगायाव सफैबाय, गोजौ बिल्डिं। गासिबो जाहांगासिनो। गिखांनाय मोनो सना लाबोयो बिखायाव नोंनि। आयौ, आं जिरायबासो खम जायो माथो। नोंलाय हर थाङा, हर थाङा। खेबो बानायनाय आरो बिदि मुलाम्फा जानाय ना ओरै खालामा। दे मोसाबाय था दे। माबायबो नामायबो। जोबनायनि बे लायगा होदोलाय। मासे। सैमा मोनदों आरो नै सैमाया ओइ लाय खारबाय खारबाय खारबाय। ओमफ्राय नै गार्डेनाबो बानायहांबावबाय, नै सारि सारि लारि लारि गायबाय गार्डेना। ओमफ्राय बै नुनाय बिल्डिंआनो जाबाय आइडि पार्कनि मेइन बिल्डिं। ओमफ्राय नै रस बिबारफ्राबो बिराद आराम बारबाय नै, नायदो रस बिबारा बिराद आराम बारबाय। नैलाय नैलाय रस बिबारफ्रा बिराद आराम आरामै बारजोब्बाय। ओमफ्राय जोंना करिय'ग्राफारा जायगा नायदों आरो माबायदियाव माबायदि मोसाजागोन बेखौ नायफैदों करिय'ग्राफारा जोंना। ओमफ्राय दा आं करिय'ग्राफारजों लोगो हमनोसै। नै करिय'ग्राफारा गान खोनासंनानै मोसानायनि स्टेपखौ बेसेनगासिनो दङ करिय'ग्राफारा। नै जोंना मोसानाय। ओमफ्राय जोंना दा आइटि पार्क लकेसननिफ्राय जों ओंखारनोसै। नै जोंना करिय'ग्राफाराबो बिराद मेंबाय। ओमफ्राय आइटि पार्कनि लकेसननिफ्राय जोबथ'बाय ना? जोबथ'बाय। माबा थांसै साहा बागानाव। साहा बागानाव। मा साहा बागान होनो बेखौ? आं बारा मिथिया, जायखिजाया बागानखौ नुबाय आं। जायगाया क'क्राझारनि चाय बागानिया। या। बे बागानाव थांसै ना। ओमफ्राय नै जोंना एक्टर एक्ट्रेसफोरखौ सोर सोर खस्थ' साबोदों नै नायदो, बेसेबां खस्थ' खस्थ' साबोदों एक्टर एक्ट्रेसा ओरै नै। ओमफ्राय जोंना नै एक्ट्रेस फिसाया मोसागासिनो दङ। ओमफ्राय नै एक्टर फिसायाबो मोसादों एसे। मानसिखौ नायनायाव पान्जाबि बायदि नुयोबा, तुर्कि बायदि नुयोबा, आफगानिस्ताननि बायदि नुयो ना मानसिखौ ना। ओमफ्राय नै जोंना करिय'ग्राफारा अबेबा मानखां मानखां जाबाय, बोरैबा सिफायहां जाबाय। मालाय नै फट' नायनायाव बेस्थ'। देलाय आंखौ आइखौनो खेबलाय। ओमफ्राय दा जोङो जायगाखौ दोरोदबायानो आरो, दोरोदसैयानो माने, दोरोदबायानो बुंजाबाय आरो ना। ओइ जोंना जाबाय बयबो, ओइ 100 थाखा जादों। ओमफ्राय जोंना दै लोंबाय। ओमफ्राय नै लाय लाय फैसा खिथु गैया नै, जिरायनो हाया, ओंखायनो गसंनानै जाबाय। ओमफ्राय माखासे आखाइजों जादों। ओमफ्राय नैबे दांसुलाया आखाइजों जादों। ओमफ्राय नोंस्रा मालाय एसे गोजौ थाखोनिथ', ओंखायनो सामसजों जादों आरो। ओमफ्राय नै बे जायलाया आखाइजों जादों आरो, एक्ट्रिसा आखाइजों जादों बेसारा, मानो होनबा सामसा मोनब्रै बायजाखांबाय दालागै जानायावनो। ओमफ्राय नै जोंहालायबो आखाइयाव जाबाय। ओमफ्राय नै बेहाबो नै। नोंसा बेसेबां सिथाब सिथाबनो? ओइ दुया दे दे सुन्दों। लानानै मा लांखो? सिङाव थाङाखै आं। सानैखौ खालामना। बेखार फाग्लाया। दे। One, two, three, go. थाबाय था।